हाय नमस्कार लोगोफोर नोंथां बयखौबो भिउ ब्लग इउटिउब चेनेलाव बरायनाय जाबाय। बे समाव आङो दासिमनि मोननैसो आपडेट नोंथांनि थाखाय लानानै फैदों। बेनि थाखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदो जाहाथे बे भिडिअनि गासैबो आपडेटखौ नोंथांमोना मोनसेबो मिस जाया। बेनि थाखायनो जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां। लेटेस्ट निउज आपडेट प्लिज डु साबस्क्राइब भिउ ब्लग इउटिउब चेनेल। नोंथांमोना भिउ ब्लग इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन जाहाथे आङो जेब्लानो बेवहाय गोदानै भिडिअ आपलोड खालामो अब्लानो बयनिख्रुइ गिबिसिन इमेलनि गेजेरजों नोंथांमोना खबर मोननानै बे भिडिअखौ नायनो हायो। बेनि थाखायनो नोंथांमोना इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। स' बेवहाय नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। नम्बर 1 3 more tests COVID-19 पजिटिव इन आसाम टटेल 62। जोङो बेवहाय फरायजाथाव सोलोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय जादों जे डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि टुइटार एकाउन्टआव जोङो बेखौ मोननो हायो जे जोंनि आसामाव दिनैसिमहालागै जे कर'ना भाइरास केसेस मोननाया 62 सिम जाबाय होननानै। थांनाय हराव जे 10 बाजि बेयाव नोंथांमोना नायब्ला नुनो मोनगोन जे 10 बाजि 22 मिनिटआव मैया टुइट खालामदोंमोन बिथाङा जे दिनैहाय जोंनि आसामावहाय गासै 62 मोननाय जाबाय आरो गोदानै मैया मोनदोंमोन जे 3। बे गासैखौ लाफानानै जोङो दिनैहाय 62 होननानै बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। जे बेयाव बिथाङा टुइटार एकाउन्टआव लिरनानै होदों 3 मोनदों होननानै। सासे एम्बुलेन्स ड्राइभार जाय मानसिया जे बै कर'ना पेशेन्टखौ जे जरहाटाव लाबोदोंमोन ड्राइभार बिथाङा मुम्बाइनि, बेबो दिनैहाय कर'ना भाइरास बिथांनियावबो मोनदों होननानै जोङो बेवहाय फरायजाथाव सुलुंनिफ्राय मोननो हानाय जादों। बेयाव नायनो हागोन नोंथांमोना जे 62 सिम जाबाय जोंनि आसामाव आरो दा एक्टिभ जानानै दङ 27 एक्टिभ जानानै दङ आरो डिसचार्ज जानानै दङ। डिसचार्ज जाबाय गासै 34। जोङो बेखिनिखौ दिनै जोंनि आसामावहाय गोसारनायखौ जोङो नुनो मोन्दों। नम्बर 2 दानि नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। नम्बर 2आवहाय जे बेयाव 82 क्वारान्टाइन स्टुडेन्टफोरखौ दिनै हगारनानै होनाय जाबाय होननानै जोङो बेवहाय खौरां मोन्दों जे गुजरात आरो राजस्थाननिफ्राय जाय स्टुडेन्टफोर क्वारान्टाइन केम्पआव दङमोन जे सुरुसजाय स्टेडियामावहाय गुवाहाटियाव, बिथांमोनखौ दिनै गोबां टेस्ट खालामनायनि उनाव क्लियार मोननायनि थाखाय बिथांमोनखौ मा खालामबाय जे क्वारान्टाइननिफ्राय बिथांमोनखौ हगारनानै होबाय। बिथांमोना न'आव थांनो हासिगोन होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय जादों। जे आसामनिफ्राय थाहैनाय गुबुन गुबुन जायगायाव फरायनो थाहैनाय बेबायदिनो लेबार बेबायदिनो गुबुन गुबुन मानसिफोरखौ जे आसामाव लाबोगासिनो दं, थिग बेबायदिनो जे 82 फरायसाफोर बिथांखौबो गुजरात आरो राजस्थाननिफ्राय लाबोदोंमोन। बिथांमोनखौ दिनै सुरुसजाय स्टेडियामाव क्वारान्टाइन खालामनायनिफ्राय दिनै टेस्टआ दिनै क्लियार जानायखाय बिथांमोनखौ मा खालामबाय जे हगारनानै होबाय होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोन्दों। बेयाव नोंथांमोना हेमन्त बिश्व शर्मानि टुइटार एकाउन्टआव नायोब्ला नुनो मोनगोन जे बेवहाय हगारनानै होनाय गासै खोथाखौ बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टआवनो टुइट खालामनानै होदों। नम्बर 3 दानिया नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन जे नम्बर 3आवहाय बेवहाय जोङो नायोब्ला नुनो मोनगोन जे काजिरङायावहाय नेसनेल पार्क काजिरङायावहाय मा जादों जे राइन' बुथारदों होननानै जोङो बेयाव मोनथिनो मोन्दों जे गान्दा। आसामा जे गं थसेल' थानाय गान्दानि थाखायनो दुलाराय मुलुगाव मुंदांखा। बेबादि दिनै मुंदांखा जुनारखौ दिनै बयबो सिखारि खालामो आरो बिनि गंखौ बेसेन राङावहाय फानहरो। दिनै जोङो बेवहाय मोनथिनो मोननाय बादिब्ला जोङो नैबे बोसोराव बेनो बयनिख्रुइ गिबिसिन गान्दा बुथारनाय जाथाय होननानै जोङो बेवहाय फरायजाथाव सोलोंनिफ्राय मोननो हादों जे बेयो जाबाय फार्स्ट राइन' पचिं इन्सिडेन्ट अफ दिस इयार होननानै बुंदों। बेयो सुनिबारखालि मैयानि समाव जादों दे आरो बेनो जाहैबाय जे बोसोरनि गिबि खेबनि गान्दा बुथारनाय होननानै जोङो बेवहाय नुनो मोन्दों। नम्बर 4 बे समाव नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन। नम्बर 4आव लोगोफोर बेवहाय कल 108 हेल्पलाइन इफ इउ भिजिटेड GMCH BBCI कनराड सांमा। जे मेघालयनि चिफ मिनिस्टार कनराड सांमाया बुंदों जे जाय बिथांमोना जे गुवाहाटि मेडिकेल कलेज हस्पिटालाव नुजाफैदों आरो BBCI थामहिनबा जे बि बरुवा केन्सार इन्सटिटिउटआवहाय जाय गावसिनि स्टेटनिफ्राय फैयो। जे जोङो मिथिगौ जे मोनसे हस्पिटालावहाय गुबुन गुबुन स्टेटनिफ्राय गुबुन गुबुन जायगानिफ्राय मानसिफोर फैयो, बेबायदिनो नुजाफैयो जे ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय। दा बिथाङा मा बुंदों जे गुवाहाटियावहाय सासे डक्टर GMCHआवहाय डक्टरनाव पजिटिभ कर'ना भाइरास टेस्ट मोनबाय आरो सासे
जाय बे बिथांजोंनो कन्टेक्टआव थानाय जे बिबुरुआ केन्सार इन्स्टिटिउटनि सासे डक्टर स्टुडेन्ट बेनावबो जे मा मोननाय जादों जे पजिटिभ कर'ना भाइरास मोननाय जादों बिबुरुआ केन्सार इन्स्टिटिउट हस्पिटालनिफ्रायबो आरो GMCHनिफ्रायबो। बेनिखायनो मा बुंदों जे बिथाङा जे बेवहाय जायफ्रा नुजाफैदों गावसिनि स्टेटनिफ्राय बिथांमोनखौ जे रेजिस्टार खालामनो थिनदों कन्टाक्ट सांमाया 108 आवहाय कल खालामनानै जोङो बेखौ नुनो मोनदों जे 7 तारिख मेआवहायनो बै पजिटिभ मोननायखौ मोननाय जादोंमोन जोङो बेखौ नुनो मोननाय जादों। दानिया नाम्बार 5 नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन बेवहाय नाम्बार 5 आव 6 इनक्लुडिं बांलादेशी नेशनेल विथ क्वारन्टाइन स्टेम्प डिटेन एट अभयापुरी जे बेवहाय मोनसे खौरां खानो फैदों जे बांलादेशी नेशनेलनि सासे मानसि जे जायनि देहायाव आखायाव क्वारन्टाइन स्टेम्प दङ बिथांमोना दिनै मा खालामदों होननानै बुंदों जे गासै 6 जन बिसोरो लकेल मानसि थाबाय आरो सानैया जाहैबाय जे वेस्ट बेंगलनि होननानै जोङो बेयाव मिथिनो मोनदों जे बिथांमोना बेलासि समाव जे मा खालामदोंमोन होननानै बुंदों जे क्वारन्टाइन स्टेम्प थानाय मानसियाबो दिनै टाउनाव उदाङै बेरायदोंमोन। बेबादि उदाङै बेरायनायखौ नुनानै जे सासे रिटायार बेवहाय गोजा खालिजों लिरनायखौ नोंथांमोना आंजों लोगोसे नायफानो हागोन रिटायार्ड पुलिसमेन उदय शंकर दासआ नुदों आरो नोजोर होदों। नोजोर बोनानै बिथाङा मा खालामदों जे बेखौ पुलिसफोरनो गथायनानै हरदों जे बेबादि क्वारन्टाइननि स्टेम्प थानाय मानसियाबो दिनै माबायदि बेबादि लवार आसाम अभयापुरी बङाइगाव डिस्ट्रिक्टआव माबायदि बेरायनो हादों बियो फिउचाराव मोनसे गिख्रंथाव जाथाय लाबोनो हागौ होननानै बेखौ नोजोर बोनानै बिथाङा मा खालामदों जे पुलिसनो गथायनानै हरदों। बेयाव नायब्ला नुनो मोनगोन जे according to report one person in the group is a Bangladeshi citizen on the other hand two other men hails from West Bengal होननानै बुंदों। सानैया वेस्ट बेंगलनि आरो सासेया बांलादेशी नेशनेल होननानै जोङो बेवहाय मोनथिनो मोनदों। स' लोगोफोर दिनैनि आपडेट निउस बेखिनियावनो जोबनानै थांसिगोन। बेनि थाखायनो जोङो मिन्थिगौ जे कर'ना भाइरासआ मोनसे गिख्रंथाव बेराम बेनिफ्राय जोङो बारग'नायनि राहाखौ जोङो लानांगोन। बेनिखायनो जोङो नांगौनि बांसिन जोङो बायजोआव ओंखारनो नाङा। खोब नांगौआव ओंखारनाय समावबो जोङो माखासे सरकारि गाइडलाइन्सफोरखौ मानिनांगोन। ससियेल डिस्टेन्सिं मास्क गाननाय बेफोर गासैबो खान्थिखौ जोङो मानिनानैसो जोङो बायह्रायाव ओंखारनांगोन। स' लोगोफोर बे बेरामनिफ्राय जोङो बयबो बारग'नो थाखाय बयबो स्टे होम स्टे सेफ। थेंक इउ फर वाचिं दिस भिडिअ। बाय बाय।